politics Halo guys, good evening boy ni simba politics sport beraipwidwng pare korai garia extra let's go lwgwr dinini video ko sosiplabो naisabdo korai gari biyo sabse gaखजायो साब्रै नैबे गरायानो बोनांगौ जाहैबाय आरो मानसिफोरखौ आदा एसके आ मोसालायनाय दामनायजों बहुद इन्टारेस्ट मोनबाय ब्लग बानायगासिनो लामायाव बोथोरा दिनै बिराद गुसु लोगोफोर बाब बिराद थान्दा ना मानसिफ्रा थनथ्रदलाजोबखादों आइफवालि पिकनिक स्पटआव बेरायफैनानै बिराद मोजां मोनदों बिराद मानसिफोर फैयो दासिमबो जेवनो जोबोद समायना रमायना सिख्लाफोर बेरायफैयो आइफवालि पिकनिक स्पटआव नांगौबा नै लोगोफोर गाइसमोन हौरे एसे बेरायना नायबावनोसै बेसे समायना रमायना जायगा ada ESK nangdong iPhone Facebook wow so nice place I'm very happy today Oh,
Belum lah benar nih. Lon sanda skar betul nih. 이제 핸들 marbo tren. Langdang jumni mas pemerang ya. Nunjuk. Dia. Moनबाय गाखोनो मोनबाय मोजां मोनदा दाबो खारानो ya
Driver ang jadi. Lang sih. Abi na.